खुलुमबाय लोगोफोर हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जादों ओमफ्राय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आं बहा थांनो नागिरदों ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो अब्लासो बुजिगोन आं बहा थांनो नागिरदों मानो थांनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लासो बुजिगोन आङो दा मिथिखाबाय जानांगौ कलेजाव थांनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय कलेजाव आं मानो थांनो नागिरदों ओमफ्राय आं दाबो कलेज गाराखै नामा हाबा जानानैनो आं कलेजाव थाङो नायलांबाय थादो ओमफ्राय गुबुनफोरा इदि सिन्दुर लानानै थाङा बाट आं थाङो आरोना आं मोजां मोनो लोगोफोर आं माने सिन्दुर फोननानै थांनो जोबोद मोजां मोनो आं हासबेन्डखौ बिराद अननाय बायदि मोनो आरोना बेखौ फोननानै थांबाथाय ओमफ्राय फोनालासे थायोबा आंनि जिखौनो माने गोसोखौ बिराद बोरैबा मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय हासबेन्डआनो लाजिनानै गामसा जोमलायदो दे था बुंखादो आंखौ दिनै नागिरदो एग्जामाव इदिनो थौदो इदिनो दा नै हासबेन्डआ जाबाय हेलौ नङा पाउडारखौ फोनथारनांगोन नङाबा उपाय गैया दा मबाइलावसो बुंफिनदों आं ओमफ्राय मोगथाङाव जि दाख्ला दाख्लि उसुबिदा नुखादों दा आंखौ सानसिगोन आरो इसुर हाबा जानानै नों इदि जाबाय हाबा जानानै इदि इदि लागोनदाय लोगोफोरा रायलांबाय था नोंथांमोना उपाय गैया लोगोफोर बिराद अखा हादों ओमफ्राय ना दा नै हासबेन्डआ रेनकट ओरै गाननानैसो आंखौ दोनहैनोसै ओमफ्राय आं साथा लानोसै सिलांगोनसो ना मागोन आं ओइ रेनकटखौ गाननो हागसंना इखौ रेनकट गाननानै थांसै उपाय गैया एग्जाम तो देना पड़ेगा यारो हाय लोगोफोर एग्जामावनो रेनकट गाननानैसो थांनो गोनां जालायबाय बिराद अखा हादों उपाय गैया एग्जामखौथ' हैथारनांगोन ना लोगोफोर नङाबा फेल जागोन आं दा थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आं माबे कलेजाव फरायो आं देखायनानै होलांगोन मोजाङैनो मा लिरहैगोन मा मागोन बेखौथ' मिथिया जेखि जाया भिडिअखौथ' लागासिनो नोंथांमोननि गेजेराव देखायलांनो थाखाय आं बिराद अखान्थिलै लोगोफोर माने खिथाबखौनो एसेबो नायनो मोनाखै ओइ नै आइमोना ना गुरनो थांनो मालाय हमजागोन नोंसोरो ना गुरनो थांनाया हमजागोन आंहासो ना गुरनो थांनो मोनासै नै लोगोफोर ना गुरनो थांदो आइमोना चलो चलते हैं एग्जाम देने गाइस लोग तो लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे थुफाबाय थादो अखा बोथोराव फ्रि फ्रि आयौ गोजावजोब्बायसो एग्जाम हैनो थांनाया लोमजासिगोनसो खोमा उपाय गैया लोगोफोर भिडिअ लागासिनो गोसोम सोम एग्जाम होनो थांनो आङो हेलमेट गावथब थब गाननानै स्टाइल नुदो दे होमबा साप्रि बायदि नुदो नोंखौ साप्रि मोजां नायो फिलफिलिया लोगोआबो उन फैगासिनो रेनकट गानलायना बिराद खस्थ' आरोना एग्जामखौथ' हैथारनांगोन ओरैनो फैगासिनो exam होनो फैनायाबो सोमजा माइ गायबाय नालाय नोंलाय नै लोगोफोर आं बे कलेजावनो फरायो
हाबलांनोसै जोङो ओमफ्राय बेसे लिरगोन दामदि कलेज लिरदों बा नोंलाय आयौ लाजियोनो बेसे लिरगोन कबिता मा सिकेनाव सिक्सर मावदों आयौ लाजिजोब्बाय थौ थौ रुम नाम्बार 6 नि डेस्क नाम्बार 4 नायनाया मा जालायदोंनो सिदा सिदा आंना रुम नाम्बार 7 आव जोंना 6 आव नोंसोरजों लोगो मोनलायखायालै आङो नोंना एन ब्रेकआप थांदो थां नांला आंनो नोंसोरखौ है थेवदो एगजाम हैनोसै हाबाबो हायाबाबो आइ बेसे लिरगोन लोगो बेसे लिरगोन बेयावसो नुजालायो मालाय लाजिसिगोन मा गुज्रें गुथें जाबोजोबबाय आङो Hai nè, hai ơi, video. Hai. Yêu vang đi lên. Lúc mày lên cái bài bôi bôi hôn mà nó mà gì đấy exam đi rồi 100 đâu 100 bên đây nhỉ? Đây 100 dengan 1 lo Hả? 1 chiều 1 Nếu bên bữa đây 1 100 bên đây nhỉ? Nếu bữa biar được ra. yang pernah Pakai bang mana? Nang lại. Bang được pernah nanga Iya malah benar, ang nang gede kasmen ber horde. Ngedang ai mai kain pun lagi Mai kayaknya menjea. Kore nak. Ang kami ni sebab. orang ni le Hah? Bisa lihat lega. Di 100 or 30 party. Di. Nang lại, YouTuber sắp làm đấy. Diksta. Bisa tanda ni ke. Style dah naik lagi ber. Lega. Ubi kaya apa di mana? Apa big kaya berang? Dek sini babai tego sa. Mai गायनायानो गोजा दे बयबो बर'नि फिसा माइ गायाबा मोनजाया माबोरै जायो जोंनि कलेजआ सालबारि कलेजआ खोमसि खोमलाव एगजाम ini sapi kulit deh hamsi ja Wakili misalnya ni malas deh dikul sekarang pak Oh ini kela sih kan exam kene biar gereng yang kain sos makan deh Gerung tu bisa soal aku ni kain mana kulit baik Oh yang aku dikat tahu nak ni gunang Gerung nak berang nasi Abdul tu ini pun paham lah ya yang nấu vào ăn là lại nu yang nè nu ubi nu yang là nơi đi chi đột trì nu yang nè नै दा लोगोफोर एगजाम जोबखांनानै जोङो न' फारसे थांनो ओंखारबाय जोंनि सालबारि कलेजाव एगजाम जाबाथाय ओरैबादि मानसि भिर जायो आरोना नायनानै लादो नोंथांमोना हो मा नै लोगोफोर जोङो माने मिथाइ एरि जाबाय दं ओमफ्राय आं सिमावबो सानाखैमोन इसिनि बुस्थुआ इयो मायो मायो इयो माबा बेसेमोन 15 थाखा मानि इयो जि असयब दखानि आं बायनो हालाहाय इ दरसे बेदरावनो 15 थाखा